बर्तमान भारतनि पार्लियामेन्ट सोलिबाय थादों 18 तारिखनिफ्राय आरो बे पार्लियामेन्टआव थांनाय जानुवारिनि 9 तारिखआव दा कन्स्टिटिउशन शेड्युल ट्राइब एमेन्डमेन्ट बिल 2019 बे बिलखौ लाबोनाय जादोंमोन राज्य सभायाव आरो दिनै बे सोलिबाय थानाय पार्लियामेन्टआव आरो खनसेबाव भारत सरकारा बे बिलखौ सावरायनानै पास खालामनायनि थाखाय बिथांमोना ज'जालायदों आरो बेखौनो लानानै दिनै CC2नि माने बानजायनायाव दिनै एबसु आरो बेयाव राभा सात्रखन्था गुबुन माने आफादफोरा दिनै ज' लोगो नांनानै बे जि गोदानै मोनद' हारिखौ जाय हारिफ्रा गासैबो दिगाव जौगानाय जाय हारिफोरनि सुबुं अनजिमाया बयनिख्रुइबो बांसिन बे थाखानाय ट्राइबेलफोरखौ कनसिडार खालामनानै थाखानाय जनजातिफोरखौ कनसिडार खालामनानै जोंनि अधिकारखौ जोंनि मोनथायखौ गैया खालामनानै जोंनि सायाव जाबसिनना होनानै भारत सरकारा जि बिल पास खालामनो नागिरदों बेखौ दिनै जों बिरोधि खालामनानै टर्च राइड रेलि बेयाव माने बनजार लानाय हानजा जुमनाय गासै आसाम नाङैनो खुंनाय जादों गासै आसामनि जिल्लायाव गासैबो जि जनजातिनि आफादफोर दङ संग्रामि जायफोर माने लोगोफोर दङ बिग्रायारिफोर दङ दिनै बेयाव खालामनाय जादों आरो बेखौनो बुंनो नागिरो जे BTC काउन्सिल दिनै माने कार्बि आंलं डिमा हासाव मिसिं राभा तिवा टेङाल कसारि देउरि जेसेबां काउन्सिल दङ बे काउन्सिलफोरनि अधिकारा दिनै ध्वंस जागोन जोंनि फरायसाफ्रा एडमिशन लानायाव सोलोंथाइ लानायाव उसुबिदा जागोन साख्रि बाख्रि जोंनि माने लाइमोनफ्रा मोननाय नङा बेजों लोगोसे हा हुनि मोनथाय बायदिसिना सरकारनि जिखिनि अनसुंथाइ दङ गासैबो बेबस्थानिफ्राय जों बन्चित जागोन आरो बे बिलखौ कोनो पयटे मानिना लानो हाया फैबाय थानाय समाव CC2नि बानजायनायाव बिनिख्रुइ गोख्रोंसिन गोरासिन आन्दलन जागोन जाय आन्दलना भारत सरकारखौ बाध्य खालामगोन जे आसामनि जनजातिफोरा मा खालामनो हायो आरो बिनि थाखाय जोङो जानजि खालामबाय आरो बेयाव भारत सरकारनिसिम जोङो मेसेज हरगोन आसाम सरकारनि चिफ मिनिस्टारखौ जनजाति जानानै बिथाङा दिनै थाखानाय जनजातिखौ बन्चित खालामनानै गोदानै जनजाति माने 6 जनगोष्ठी जनजाति खालामनाय मानिनो हाया आरो बिथाङा बिनि एन्सारखौ होनांगौ बिथांनिसिम दाबि दैखांदों भारत सरकारा बिनि एन्सारखौ होनांगौ जे नोंथांमोना बबे बिथिङाव जायफोरा क्राइटेरिया मिलिया माने जायफोरा माने कुनु जनजाति जानायनि क्राइटेरियानो गैया बे क्राइटेरिया गैया हारिफोरखौ माबायदि जनजाति खालामनो हायो बेखौनो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो भारत सरकारनिसिम दाबि दैखांदों।